बेथ' बुलेट गारिनि बेलथारलै बेथ' मैयानि सेंग्रासो थलाय फैथारबावबायसो आरो बियो फै माबार फै थैबाय बेथ' अलंबारसो दाना मा खालामबावनांगौ दे आङो फैबाय गायत्री थांसिगोनलै गायत्री हाब आदा बाजैमोनहा मा खालामफैखोब्रा बावलाय सोरखौ नुदों नों बेयाव सोरखौ नुदों नों जेन'बा मानो बेल होलाबाय थादों नों बेवहाय मा खामानि दं सोरजों खिथा जानाय नङागोनलै खिबाजानि गायत्री मोनाव आं होननायखौ एरनानैसो खोमा आंलाय जाम्बा नोंसिनि खिथानो मा गायत्रीखौ बहाबा बेरायनो लांनो नागिरदों नामा नोंलाय गायत्रीखौ ओमफ्राय नोंसोर मा जायो बेनि आं बिनि बिदा आं बिबाजै आं मैयानो सिनायखादों गावसोरखौ गायत्रीनि बिदा बिबाजै होननानै ओमफ्राय नै आदा बाजै बे गायत्रीमोननि ख्रिस्टि मोसानायावहाय मोनसे बिराद मोजां ड्रामा रमान्टिक ड्रामा फोरोंगासिनो दङथ' रिसार्च खालामगासिनो नानि बेवहाय ना एक्टरा एक्ट्रिसनि बिदा बिबाजैखौ दम होनाय रिसार्च खालामनाय जादों दा बे ड्रामाखौना आदा दिल्लीयाव गायहैनांगौनो जोंहा मिथिबाय बेखायनो आं मैया ग्रोब नोंसोरखौ नुनाय लोगो लोगो गायत्रीखौ गोसोथोयै होनफ्लानानै दम होनानै वार्निं होनाय बायदि रिहार्सेल खालामबाय नंगौ बाबु नों मैया बुंनाया रिहार्सेलसोमोन आरो जोंखौ नंगौ बायदि गिहोनो हालायथारदोंलै नोङो मोजां जादोंमोनथ' होनबालाय मैयाना ड्रामाया मा होनना खिथाबावनांगौ दे बे ड्रामायाव मानि बिसिना मास्टारा आंखौ एक्टराव होदोंलै आदा आंबो गोदानसो ओमफ्राय आङो बागुरुम्बा मोसानायखौ सोलोंनो नागिरगासिनो दङ समायखायो बाबु मोजांल' रिहार्सेल होबाय था रोंखागोनबो नोङो नङाब्ला मोजां रोंखानानै थाङाब्ला जों दिल्लीयाव दिन्थियोब्ला सनमान होजागोनथ' नोंसोरो हाय अलंबार गायत्री ओंखारबाय नों होनबा जाम्बिया रिहार्सेल खालामदों होननानै मैयानो खिन्थाबानो जायो सिनाया होननानैसो बुंहैबाय बे बाबुखौ माने रियेलिटि श' खालामथारनोब्ला ना एकदम बेबायदि नंगौ बायदि खालामथारनांगौ रावनोबो खिथानाङाथ' रिहार्सेलाव नंगौथ' थांनो बाजाराव थां मोजाङै रिहार्सेल खालामथार दे एखेबारे जोंनि बर'लेण्डनि नाम लाखिथारनांगोनलै मोजाङै खालामथार दिल्लीयाव मोजाङै दिन्थिहैथारनांगौ थां दे गाखोदो थांबाय होनबा आदा मोगथांखौबो बिस्राय जानो समायनाय बायदि मोनबावबाय आङो